खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे गोनांथार आपडेट हरनो नागिरदों जेरै जोंनि नैबे BCDCनि चेयारमेनफोरनि जा इलेक्सन जानायनि नोंथांमोना खौरां मोनबाय थादों दा गमामायैनो जोंनि नैबे BCDCनि चेयारमेनफोरनि थाखाय इलेक्सना जामारसिगोन नामा आरो जुदि इलेक्सना जामारोबा माब्ला जानो हागौ बादि आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट हरनो नागिरदों आरो बेजों लोगोसेनो जाखिनि जोंहा BTCनि सरकारनिफ्राय साख्रि ओंखारना फैदोंमोन जेरै थार्ड ग्रेड प्रग्रेडनि साख्रि LP UP टिचारफोरनि बिनिफ्राय जोंहा माखासे टेकनिकेल भेकेन्सिबो ओंखारना फैदोंमोन दा बेफोर साख्रिफोरखौ नैबे जोंनि हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा केन्सेलसो खालामसिगोन नामा ना साख्रिफोरनि एपइन्टमेन्ट लेटारखौ होगोन दा बिनि बागै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन दा बेनिखायनो आं खावलायदों नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांथारनानै आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय थाग्रोबावबाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो आं गिबियावनोथ' नैबे BCDCनि चेयारमेनफोरनि इलेक्सना जाथ'गोना जाथ'आ आं बिनि बागैनो बुंहरग्रोनोसै जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौ बुंबाय थादोंमोन आरो जोङो नैबे BCDCनि चेयारमेनफोरनि इलेक्सनखौ फैगौ जानुवारि मासावनो खालामगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन दै नाथायबा मोनसे खोथा दै नैबे 125 एमेन्डमेन्टआ पार्लामेन्टआव पास जागौमानि जोंनि नैबे BCDCनि चेयारमेनफोरनि थाखाय इलेक्सना जाया दा बेखौनो गासिबो आसा खालामदों नैबे जा डिसेम्बर मासाव विन्टार सिजननि पार्लामेन्ट जानो थांगासिनो दङ दा बेवहाय 125 एमेन्डमेन्टखौ पार्लामेन्टआव पास जागोनखौ गोबां मानसिफ्रा माने आसा लादों आरो आंबो आसाखौ लादों मानो होनोबा BCDCनि चेयारमेनफोरनि थाखाय इलेक्सना जायोबासो एसे मोजां जागोन आं बेखौ सानो आरो दा जिखियानो जाया मानो इलेक्सना गमामायैनो जामारगोन जुदि नैबे 125 एमेन्डमेन्टआ नैबे विन्टार सिजननि पार्लामेन्टआव पास जायोबा दा बेनिखायनो जोङो मास मोननैल'सो नेनो नांसिगौ जुदि डिसेम्बर मासाव पार्लामेन्टआव पास जाबाथाय नोंथांमोना सानना लाखादो जानुवारि नङाबा फेब्रुवारि मासावनो BCDCनि चेयारमेनफोरनि थाखाय इलेक्सना जागोन होननानै दा बिनिफ्राय माखासे फरायसा आफादफोरजों लोगोसे पलिटिकेल पार्टिफोराबो माने दाबि खालामगासिनो दङ नैबे 125 एमेन्डमेन्टखौ नैबे जा डिसेम्बर मासाव विन्टार सिजननि पार्लामेन्ट सिजन जानो थांगासिनो दङ दा बेवहाय पास खालामनो नांगौ होननानै दाबि खालामगासिनो दङ दा बेनिखायनो आंबो बेखौनो आसा खालामदों नैबे 125 एमेन्डमेन्टखौ डिसेम्बर मासावनो पास जागोन होननानै पार्लामेन्टआव दा जिखियानो जाया मानो जुदि पार्लामेन्टआव पास जायोबाथाय जानुवारि फेब्रुवारि मासाव जोंहा इलेक्सन जासिगोन BCDCनि चेयारमेनफोरनि थाखाय दा बिनिफ्राय दाथ' जोंनिया नैबे 125 एमेन्डमेन्टआ पास जाथ'वाखै नालाय दा बेनिखायनो सिगाङाव जेरैबायदि चेयारमेनफोरखौ सायख'नाय जायोमोन थिग बेबायदिनो चेयारमेनफोरनि सायख'नायनि हाबाफारिया दायो जाथ'गोन जेब्लासिम नैबे 125 एमेन्डमेन्टआ पार्लामेन्टआव पास जागौमानि दा बेथ' जाहैबाय जोंहा BCDCनि चेयारमेनफोरनि इलेक्सन जानाय जायनि खोथाया दायो बेखौ बुंथ'नो हाया गमामायैनो जामारगोन ना जामारा एबा 125 एमेन्डमेन्टआ पास जागोन ना जाया दा बेखौ बुंथ'नो हाया नोंथांमोना मात्र मास मोननैल' नेदो आरो अब्ला नोंथांमोना मिथिनो हागोन दा बिनिफ्राय फैदो जोंहा नैबे साख्रि बाख्रिनि खोथाया जा जोंनि नैबे BTCनि सरकारनिफ्राय थार्ड ग्रेड प्रग्रेडनि साख्रि LP UP टिचारफोरनि बिनिफ्राय जोंहा माखासे टेकनिकेल भेकेन्सि ओंखारना फैदोंमोन दा बेफोर साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटार एबा साख्रि बाख्रिनि आपडेटआ बोरै जाखो नोंथांमोनाबो निस्सय सानगासिनो दं जानांगौ केन्सेल जायोबाथाय गैला होननानै दा गिबियावनो बे खोथाखौ आं आरोबाव नोंथांमोननिसिम बुंहरनाय जादों केन्सेल जाया होननानै मानो होनोबा थार्ड ग्रेड आरो प्रग्रेडनियाथ' केन्सेल जाथावनायानो नंखाया आरो ओरैबायदि बेयो माने जाखानाय नङा होननानै आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरखायो मानो होनोबा गोबां लाइमोनफ्रा एप्लाइनि मुङावनो मोनसे पस्टनि थाखायनो 250 थाखा होननानै एप्लाइ खालामनांगौ जादों अफलाइन बिराद खस्थ'यै एप्लाइ खालामनांबाय IPO दाननानै बिनिफ्राय अनलाइन एप्लाइ जाबाय बेहायबो मोनसे साख्रिनि भेकेन्सिनि थाखायनो मोनसे पस्टनि थाखायनो 250 थाखा लाबाय अब्ला सानना नायदो लाइमोनफ्राथ' मोनफा मोननैल' एप्लाइ खालामाखै आलादायैसो एप्लाइ खालामनो होदों नालाय खैथाबा भेकेन्सिखौ दा बिनिखायनो सोरबा मोनबा गाहाम सोरबा 10थासिम गाहाम पस्टनि थाखाय एप्लाइ खालामदों दा अब्ला नोंथांमोना साननानै नायदो बेसेबां फैसा खस्थ' गारनानै बिथांमोना एप्लाइ खालामनानै आरो नैबे खस्थ'यै फरायनानै एग्जामखौबो होबाय साख्रिनि एग्जामखौबो होबाय दा बिनि रिजाल्टखौबो जों मोननो हाबाय निस्सय थार्ड ग्रेडनि नैबे ग्रेजुवेट लेभेलनिखौ दा बिनिफ्राय जोंहा नैबे थार्ड ग्रेडनि हायार सेकेन्डारि लेभेलनि एग्जामनि रिजाल्टआ होनांगौनि बाखि दङ दा बेफोरनि साख्रिनि माबाखौ रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ बिथांमोना नैबे हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा केन्सेल खालामनो हायादै आं बेखौ नोंथांमोननिसिम सिदायैनो बुंहरनाय जाखायो केन्सेल खालामोबाथाय केन्सेल खालामथारबाबो बिथांमोना मा खालामनांगोन जेसांखिनि लाइमोनफ्रा एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना बेसेबां फैसा थांजादोंमोन सम थांदोंमोन बिनि हिसाबखौ बिथांमोना होनो नांगोन फैसाखौबो बिथांमोना हरफिननांगोन अब्लासो लाइमोनफ्रा मानिगोन मानो होनोबा
फैसा थाखानिल' बेहाय बाथ्राया फैया बेहाय माने खस्थ' खालामनानै फरायनायनिबो खोथा फैयो खस्थ' खालामनानै एग्जामखौ होदों नालाय दा बेनिखायनो जुदि बिथांमोना नायबिजिरफिनथारोबाबो आं बेखौ सानदों आरो गासिबनोबो जे जा जोंहा ग्रेजुवेट लेभेलनिबो रिजाल्ट होबाय दा बेखौबो बिथांमोना नायफिननो हायो जेबो नङा नायफिनबाबो जेबो नङा आंनि थाखायबाथ' आरो नायफिनबानो जाबाय बिनिफ्राय जाखिनि रिजाल्ट होनांगौ दङ दा बेफोरनि मोजाङै नायबिजिरफिननानै रिजाल्टखौ होफिनलायदो आरो जेसांखिनि जेनेबा रिजाल्ट होबावनांगौ दङ बेफोरनि मोजाङै लिरनायफोरखौ नायदो OMR सेटफोरखौ मोजाङै नायफिननानै रिजाल्टफोरखौ होबानो जागोनखौ आं सानो बेबायदि केन्सेल खालामनांगौनि गोनांथि गैलिया दा बेनिफ्राय नैबे LP UP टिचारफोरनिया नोंथांमोननियाथ' नैबे NIOSनि थाखाय जोंहा कर्ट केस जाना दंमोन नालाय दा बिनिया जोंना दा केसा क्लियार जागोन ना माखोथाय आं आपडेट मोनथ'नो हायाखै दा जेखियानो जाया मानो नोंथांमोनाबो एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हाखागोनखा नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा एसे समा लागोन मानो होनोबा दाबो चेयारमेन CSBनि मेम्बारफोरनि एपइन्टमेन्टनि खामानिखौ आं नुनो मोननाय जायाखै जे सोरखौ एपइन्टमेन्ट खालामनाय जायाखै CSBनि मेम्बार होननानै मानो होनोबा दाथ' जोंहा CSBनि रावबो मेम्बारा गैला नालाय बुंनायानो जाबावलालै गैला दायो जोंहा नैबे जेसांखिनि प्रमद बर'नि सरकारा जेसांखिनि CSBनि मेम्बारफोरखौ एपइन्ट खालामदोंमोन दा बिथांमोनाथ' दायो जबाव गैला नालाय दा बिनिखायनो हाग्रामा महिलार बिथांनि सरकारा माब्ला एपइन्टमेन्ट खालामो दा बेखौसो नेनानै थानांसिगोन जेब्लासिमहालागै नैबे माबाया CSBनि मेम्बारफ्रा फैया अब्लासिमहालागै नोंथांमोना साख्रिफोरनि एपइन्टमेन्ट लेटार साख्रिनि रिजाल्ट होनाय बेफोरखौ नोंथांमोना नुनो मोननाय नङा दे आरो बिनिफ्राय जा RTI नोंथांमोना होबाय थादों दा बिनि रिप्लाइखौबो नोंथांमोना मोननाय नङा CSBनि मेम्बारफ्रा रावबो गैयाबा दा बेनिखायनो आं बेखौनो साननानै दङ माब्ला नैबे हाग्रामा महिलार बिथांनि सरकारा एपइन्टमेन्ट खालामगोन CSBनि मेम्बारफोरखौ दा बेखौसो आं नेनानै दङ दा बेथ' जाहैबाय दा बिनिफ्राय टेकनिकेल भेकेन्सि दा बेफोरनि रिटन एग्जामाबो जोंहा जानानै थांबायमोन दा बेफोरनि माबाखौबो साख्रिखौबो बेबायदि केन्सेल खालामा नोंथांमोना टेनसन लानो नाङा नोंथांमोननि थाखाय आपडेटआ बावैसोनो फैगासिनो दङ साख्रिनि जाखिनि रिजाल्ट होनांगौ दङ बेखौ नोंथांमोना बावैसोनो मोननो थांगासिनो दङ आरो बेनिफ्राय नैबे BCDC सेक्रेटारि फरेस्टार 1 फरेस्ट गार्डनि जायखौ नोंथांमोना बयबो नायबिजिरफिनजानो लुबैदों दा बे केन्सेल डाइरेक्ट सोरबा खालामजानो लुबैदों बेबादिथ' डाइरेक्ट खालामनो हाया बिथांमोना नाथायबा नायबिजिरफिनखागोन आरो नोंथांमोना बेखौ दसे समल' नायबानो जाबाय दा बिनि उनाव नायबिजिरफिननायनि उनाव जुदि मोजाङै साख्रिफोरखौ होलाङाखैबा बियो केन्सेल जागोन निस्सय आरो दा नोंथांमोननिसिम आं बेखौनो खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना गोबाङानो सोंहरबाय थादोंमोन बोरै जाखो BTCनि साख्रिनि आपडेटआलाय होनना नोंथांमोना सोंहरबाय थादोंमोन दा बेखौनो आं बुंहरनाय जाबाय बावैसोनो नोंथांमोना साख्रि बाख्रिनि जेबो आपडेट मोनथ'नो हानाय नङा नैबे BTCनि साख्रिफोरनि बागै नोंथांमोना निस्सय मास मोननैखौ नोंथांमोना नेनो नांगोन अब्लासो नोंथांमोना आबुङै मिथिनो हागोन मानो होनोबा हाग्रामा महिलार बिथांमोननि सरकारा दासिमबो EMफोरखौनो सायख'वाखै दा अब्ला सानना नायदो EMफोरखौनो सायख'वाखैबा अब्ला खामानिखौ थाब जागोन होननानै बोरै नोंथांमोना सानलायगोन बेयो जानो हाथावा EMफोरा दासिमहालागैथ' सायख'नांसिगौमोन EMफोरखौ आं सानो आरो मानि थाखाय EMफोरखौ सायख'नो हायाखै दा बियो मोनसे साननो गोनां बाथ्रा जाहैबाय आरो दा जेखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखिनि आपडेटखौ हरनाय जाबाय दायो बिनिफ्राय नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो जाबाय लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बेखिनियावनो मोनसे इनफरमेसन हरनो नागिरदों जोंहा नैबे ADREनिफ्राय 3 ग्रेड आरो 4 ग्रेडनि साख्रिया नभेम्बर मासाव फैनो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो आसाम पुलिसनिबो भेकेन्सिया जोंहा नभेम्बर मासाव फैसिगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एनाउन्समेन्टखौ होखाबाय दा बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना दानिफ्रायनो मोजाङै गोसो होनानै फरायखायाबा बोरै साख्रिखौ मोननो बे नङा होमबा बाथ्राया दा बेजों लोगोसेनो नोंथांमोना गोबांथार मक टेस्ट सिरिज बायदि होनांगौ जायो दा बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम मोनसे इनफरमेसन लाना फैनाय जादों बेनो जाहैबाय नोंथांमोना नैबे टेस्ट 2 इजिआव फैनानै नोंथांमोना ADREनि 3 ग्रेड 4 ग्रेड आरो बेजों लोगोसेनो आसाम पुलिसनि साख्रिनि थाखाय नोंथांमोना टेस्ट होफैनो हागोन दै दायो 50% अफ सोलिगासिनो दङ दा जेरै एग्जाम्पल महरै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै नैबे ADRE 3.0 3 ग्रेड टेस्ट सिरिज दा बेहाय फैनायनि उनाव नोंथांमोननिसिम आं बेखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना मा मोननो हागोन नैबे टेस्ट सिरिजआव बेहाय इनक्लुड जागोन मा साबजेक्टआ जनरेल स्टाडिस दङ मेथामेटिक्स दङ रिजनिं दङ इंलिश दङ जेसांखिनि माने जोंनि नैबे ADREनि एग्जामाव कुइसनफ्रा फैयो बे गासैबो साबजेक्ट एबा सिलेबासआ दंजोबो दा बिनिफ्राय नोंथांमोना आनलिमिटेड टेस्ट नोंथांमोना होनो हागोन आरो बेजों लोगोसेनो थांनाय जेसांखिनि ADREनि 1.0 2.0 आव जेसांखिनि कुइसन फैनायमोन दा बिनि कुइसनफोरखौबो नोंथांमोना बेहाय मोननो हागोन दा बिनिफ्राय माल्टिपल लेंगुवेजआव नोंथांमोना टेस्ट सिरिजखौ होनो हागोन आरो बिनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नै मात्र 6 मान्थसनि थाखाय 99 रुपिसल' दा बिनिखायनो नोंथांमोना आनलिमिटेड नैबे टेस्टखौ होफैनो हागोन नैबे 99 रुपिसावनो 6 मान्थसनि थाखाय जुदि नोंथांमोना 12 मान्थनि थाखाय लानो सानदोंबा नोंथांमोना 169 रुपिस
रुपिसाव 12 मान्थनि थाखाय नोंथांमोना लानानै आनलिमिटेड टेस्ट नोंथांमोना होनो हागोन एडिआरनि थार्ड ग्रेडनि साख्रिनि थाखाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोना नैबे 4 ग्रेड आरो आसाम पुलिसनिखौबो नोंथांमोना टेस्ट सिरिजखौ होफैनो हायो। दा नोंथांमोननिसिम आं खावलायनाय थाबाय जायफोर नोंथांमोना जुदि दायो गोसो होनानै फरायगासिनो दङबा नोंथांमोना जाहाथे मक टेस्टखौ होलांबाय थायो दानिफ्रायनो, दा बिनि थाखाय नोंथांमोना नैबे गोसोबा नोंथांमोना नैबे टेस्ट सिरिजखौ लानानै नोंथांमोना आरामसे टेस्ट सिरिज होनानै फरायनो एबा प्रिपेरेसनखौ नोंथांमोना खालामनो हागोनखौ आङो सानो आरो। दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर नैबे टेस्ट सिरिजखौ लानो सानदोंबा नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन। नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै नैबे होनाय बबे मोनसेखौ नोङो लानो सानदों बेखौ नोंथांमोना फैनानै लाफैबानो जाबाय।